ब्लक बा बनगावनि सासे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि जानानै नोंथांमोनखौ साबायखर बा थेंक्स बावहरनाय जाबाय। आच्छा, दिनै जोंहा बुथ कमिटि दानाय मेल आरो बे बुथ कमिटि दानाय मेलावनो जोंहा नुजाफैनो हादों। बे मेलाव जोंनि जिल्लानि इयुथ बिपिएफनि आफादगिरि बा दतमा समस्तिनि एमसिएलए मानगोनां प्रकाश बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर सौफैनो हादों। दिनै जोंहा जोंनि बनगाव प्राइमारि बुथ लेभेल कमिटि दानायाव आरो बिथांमोना गोबां जोंनि बे बुथ कमिटि दानायाव बाहागो लानानै गोबां बेसेन गोनां एडभाइस बा जोंनि बिपिएफ दोलो जाना जों बोरै बोरै थानांगौ बोरै बोरै खालामनांगौ बिथाङा गोबां फोरमायलांबाय आरो बिथांजों लोगोसे फैफानाय माखासे दैदेनगिरिफ्राबो गोबां मोजां बोसोन बा एबा फोरमायलांबाय। दा जोंहा बेनो जोंथ' आं फंसे खोथाखौनो बुंबाय थायो, जोंनि बिपिएफ दोलोआ जोंनि बनगाव समस्तियाव बिराद स्ट्रं। जे दिननिफ्राय आङो 2021निफ्राय 5 नभेम्बरनिफ्राय दायथ' आंनो हाग्रामा सारआ दायथ' होदों, जाहाथे नों बनगाव समस्तिखौ नायदो। बे दिननिफ्राय आं नायनायाव दिनैसिम आं नुनो मोनबाय खुनु दोलो बाहाय जोंनि बिपिएफ दोलोखौहाय फेजेननो हानाय आं नुहुराखै आरो आं सानहरोबा आं मिथिहरो खुनु दोलोआ बेखौ फेजेननो हानाय बिपिएफ दोलोखौ फेजेननो हानाय खुनु दोलो गैया आंनि दिनैनि डेटआव नुनायाव। आरो फैगौ दिनावबो सम्भब नङा बिपिएफ दोलोखौ फेजेननो हानाय जोंनि बनगाव समस्तिखौ। आं बेखौ एकदम गोरायै बुंनो हायो। बेवहाय जोंहा बिपिएफ दोलोआ बिराद स्ट्रं जानानै दं। पेरेन्टनिफ्राय लानानै वुमेन बा बिएसइउ इयुथ जत' दङ जोंनि बिपिएफ दोलोआ जेसेबां उइं दं, जेसेबां जाथि जनगोष्ठी दं, ओरैबायदि स्ट्रं माने ओरैबायदि अबेबा दोलोआथ' जोंनि बबेबा प्राइमारिफ्राव हाबफैनो हानाय नङा, ओरैबायदि सक्तिशालि जानानै दं। आं बेखौ खाथाङै बुंगोन आरो। बेफोर बेसलेस कमेन्ट, बेफोरबायदि थ' माने सासे मोनसे आफादनिफ्राय फैनाय बिथाङा दिनै फैनानै सासे एडुकेटेड पार्सन, दा बे आबुं जाबुं खोथा बाथ्रा बुंलाबायो, माबा लाव फिथाइनि रुजुयो, सोरखौबा एखमबा माबाजों रुजुयो। सोरखौ कनभिन्स खालामनो नागिरदों दिनैनि दिनाव बेफोरबायदि बेसलेस मोनसे खोथा लाबोनानै मोनसे वार्ड लाबोनानै माने आंथ' जेनेबा दिनैसिम बिथांखौ आं खाथियाव मोनफेराखैबो नुफेराखै, खिन्थु एखमबा आङो फेसबुकाव नायनानै नुयो बिनि बुंनायफोरखौ। ओमफ्राय आं सानो बोरै बेबायदि बाथ्रा बुंनो हायो। जेनेबा मानसिनाव मोनसे अनेस्ट होननाय जिनिसा थानांगौ। जिहेथु नेता लिडार जाबाय दिनै जोंनि बिटिसिआवनो बिथाङा सासे बिटिसिनि इएम जालायलायनाय मोनसे लिडारनाव वार्डफ्राव मोनसे डिसिप्लिन आरो अनेस्ट होननाय जिनिसा थानांगौ आरो। दा आंथ' एखमबा नायनोनो उसुबिदा मोनो बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ। ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव नायो बिनि फेसबुक पेजफ्राव माबाफ्राव सोरबा हगारनायाव 100आव 80%आनो गाज्रि मुं सोनानै खोथाखौ माने कमेन्ट होफिनो आरो। ओंखायनो आं बायो बेफोरबायदि सासे गोरों मानसिफोरनिफ्राय जुदि गोरोंब्ला बे रोखोम बेसलेस खोथाफोर बुंनायफोरा थिग जाया आरो जानो नाङा। जोंनि सोरखौबा बबेबा गोदाव सोराव भाषाजों बुंनानै बखिनाय बे सभा होआ जोंनि नेताफोरनाव। आङो बर' हिसाबै आं बेखौ खावलायो जाहाथे बेफोरनिफ्राय एसे अननानै एसे डिसिप्लिनारि अनेक वार्ड दं।